मोनोना सोर फोरोंनाय नोंखौ खुलुमनो किल' मा गामि दे खोन्थाना हो मा गामि खोन्थाना हो थास'बारि मेरबां सुबा टंला बाबानि नामा mana आइनि नामा mana नों मा क्लासाव फरायो क्लास 2 मोजां फराय दे फुङाव साइकेल सलायबाय था दे बिदि फिसा जानाय दे जाबाय आसोला आं जासे फंबाय दे फुङाव आंसो खारदो बे साथाम गथ'आ मोजां दे फंबाय बरिया मानसिया नांगो बेसां खारदो मिथिबाय 1 घन्टा 10 मिनिट रागोन या नोंसोरबा नों फंबाय बिदिनो लाखिबाय थादे आइथिं साद' एसे न दे मोजां फालतु बुस्थु जाना दे फंबाय बयबो जाना फालतु बुस्थु होन जाना दे मोजां बुस्थु जा फालतु गय सिगारेट सादा बिरि दे अमा बेदर मेजेमफोरखौ बारा जानाङा दे फंबाय फरायनायजों लोगोसे नुदों नोंसोरनि गामिया सब साख्रि गोनां जा नुनो नाहै एरियानो मा बिदाया आर्मि फंबायाबो आर्मि बिफाया आर्मि फिसालाया आर्मि बिमाया आर्मि बिनि हागिनागाव आर्मि नुदोंना एरियायावनो नुदोंना फंबाय आर्मि नङा बेलेग सार्भिस मावगोन नंगौ नङा मोजां बेलेग साख्रि मावगोन नंगौ नङा दा नोंसोरनि जायगायाव मानधोनि जोंनि गामिनिफ्राय बिदिनो नङा नांबायमोन बरिया मानसिया दे आं बिराद गोजोननाय मोनदों नोंसोरजों आंजों मैया हरनिफ्रायनो थाफादो बेनिफ्राय आंजों फुङाव खारफादो फंबाय दे लोगो मोनगोन मालाबा दे मोजां था दे मोजां दे 20 किल'मिटार खारिबार 1 घन्टा खारबाय ना गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द बर'नि धोनि गामि भकतपारा एक्स आर्मि माने सार्भिस हाउलदार गोजा न'फोरखौ नाय गामिसो बेफोरो माने बथ साइड पाका टाउन नङा गामि एक्स आर्मि बेबो आं देखायगासिनो आरो आं माखासे देखायबावगोन गामिनि धोनि माने जाय जायनियाव हाबदो जेराव बेरायदो माने धोनियानो गोजा गासैबो माने पाका बिल्डिंल' ओंखार देखायनो ओरैबायदि मोजां जादोंमोन दा गारियाव थांबाय थायो नालाय आसरित मोनदों आरोना दा जोंफोरनियाव थाङोब्ला गामि मोनसेयाव 2 बा 3ल' पाका नुयो बिसिनाव माने बिल्डिं एक्स आर्मि माने सार्भिस हाउलदारानो गोजा आसरित मोनदों मानिनांगोन एक्स आर्मि साराबो एक्स आर्मि खै बोसोरनि उनाव फैनाय आङो माने 24 बोसोर आरो 24 बोसोर मावनानै दा डिएसइउ हाबना दं डिएसइउ हाबफिनबावबाय आरो न' हालेवना जानो हायाना बे बयाबो जों थिगानो 8 घन्टाल'सो डिउटि डिएसइउ ओमफ्राय सारलानि न'खौबो खोन्थागोन आं खुलुमबाय सारमोननि न'खौबो माने बर'नि आं सब जायगायावबो बेरायबाय दङ किसु जायगायाव नोंसोरनि एसे आलादा माने आलादायानो दा ओरै जायगा लाना जायगा खन्द' धोनि दङ जोंनियावबो चिरांफोरावबो खन्द' गामियाव धोनि मोनो गय गोजा बेनिफ्राय उदालगुरियाव मोनो ओरैजाय साहाजों दावखोब्ला गामि मोनसे बिराद धोनि नुयो बिजनेसजोंनो ओमफ्राय नोंसोरनिया आरो एरियानो एसे आलादा बेनिफ्राय सारनि न'खौबो देखायथ'वाखै भिडिअ सारनि न'खौबो देखायगोन एक्स आर्मियानो गोजा आङो फार्स्ट टाइम एसेबां बेरायबाय मोनसे जायगायावनो दि एसेबां आर्मि आं मालाबाबो लोगो मोनाखैमोन आरोना दा नोंसोरनि गामियाव एक्स आर्मिखौनो आं बेसेबा मोनबाय माने राफोदाय सारबो दंबोयोमोन बेनिफ्राय आरो सार्भिसावथ' कन्टिनिउ थानायफोरखौथ' जों मिथिला नाथाय एक्स आर्मिखौनो एसेबां लोगो मोनबाय साबानो जाबाय नामा सेरपियावबो ना अनन्त मंगल ओइ बामानि जाहा मिटिं मा नाममोन बिना साबा दं बिसोरो बेनो आसाम रेजिमेन्टआव जोङो आंनि फंबाय सासे सुबिदा दं आसाम रेजिमेन्टआव रिटायार जाबाय बेबो फैबाय हरि दैमारिमोन बेनिफ्राय आसाम रेजिमेन्ट आसाम रेजिमेन्टमोन फिथा हरबाय आंनो गोजोननाय थाबाय गासैबो थादों जाबाय फिथाबो औवानि फिथा ना बिदाय होनोसै जय बोराइ बाथौ दे बिदाय होआखैलै एक्स आर्मि जितेन सार जोङो
बिदाय लाथ'नोसै बिदि नङालै नांगौ बोर होनांगौब्रा बोर हो आरे होदों नङा होदो आरे गोसोआव होदों आं गोसोआव होदो दे साइलेन्ट मडल दं गोसोआव होदो ना गोसोआव होदों आं आरे सार दे अके मालाबा ओरैबायदि मोजां मोनबाय आं सार्भिसाव दङ जेला फंबाय सार्भिसाव दङ जेला आं थानोबो हायाबो जानो हागौ बिदाय लाथ'नोसै दे भगबान लाखियोब्ला फैबावगोन ओरैबायदि मोजां मोनदों सारबायदि माने मोजां जायगा सस नङा मान डेभेलप न' बायदिसिना डेभेलप आरो सार्भिस जाखोलै एक्समेनलै एक्समेनखौथ' इमान लोगो मोनाखैना थेवब्लाबो लोगो मोननायखौ आखै आं बर्तमानाव साबेसे दं बेखौसो होनो 84 एक्स आर्मि दं एक्सआवनो 84 जाबाय एक्सआवनो 84 मैया आङो फैनानै सुपामोन मा सुपा पाग्ला सुबा बेनिफ्राय आं सारमोननियाव सारा आंखौ रिसिभ खालामदोंमोन एक्स आर्मि बानेश्वर बाग्लारि सार बेनिफ्राय रिमा बाग्लारि गैया दा आं फुटबल गेलेयो फंबाया दंजोबो फंबायनिया बेनिफ्राय साराबो आंथ' दंखायोखा हाय आं आरो बुंबावगोन फैनानै ओरैबायदि मोजां मोनदों एसेबां सोरबा बिमाया आर्मि एक्स आर्मि भागिनागाबो एक्स आर्मि बिदाया एक्स आर्मि फंबाया एक्स आर्मि बेफोरबायदि सहसाव मोननाय नङा सहसाव बेफोरबायदि गामि मोननाय नङा माने कल'नि जानानै दङ गामियानो भकतपारा एरियाया आर्मिनि कल'नि आं बेयाव फैनायनि रिजोना बेनो आं ओरैबायदि जायगा बेरायबाय सार बेरायनायाव जेम्स फंबाय होनना माथोयो बबेनि सारा होनबा भकतपारा बबेनि सारा होनबा भकतपारा माने भकतपारा कालायगाव भकतपारा होननानै बुङो सार सोर बानायमोन बा भकतपाराखौ ओमफ्राय फार्स्टआव सारखौनो लोगो मोनदों आङो फार्स्टआव सारखौनो लोगो मोनदों बेनिफ्राय पेन्सन फैबाय मोजाङै मोजां ओरैबायदि भकतपारा मोनबाय आं आंनि गोसोआ जाबाय आं भकतपारायाव थांगोन ओमफ्राय बिदिनो सारजों कन्टेक्ट जाबाय ओरैबायदि गोजोननाय मोनदों फैनानै दा जोङो समनि आंखालजों सारमोनजों बिराद मोजां सावरायनांगौमोन जोङो माने इयुथ उन्दै फंबायमोननि थाखाय बिराद मोजां सावरायनांगोन जोङो दिनै 24 इयार्स इन्डियान आर्मियाव जब मावनाया सहस नङा 24 बे सिभिल सार्भिस नङा श्रीनगराव बेबो श्रीनगर बबाव जब मावदोंमोन आं बेनि बागै सोंनांगौमोन सार 26 इयार्स ओरैबायदि एक्सपिरियेन्स दङ माने ओरैबायदि एक्सपिरियेन्स गोनां जायो सासे मानसिया 26 इयार्स इन्डियान आर्मियाव जब मावनाय दा थेवब्लाबो फंनैसो सारनि बागै फंनैसो जोबनायाव आं बिदाय लानोसै सारा जेम्स चेनेलनि अननाय आरो सिबिनायखौ दमासिनि गोजोन हामग्लायनायखौ बावहरग्रोबाय दिनैसिम फंबाया आंनि न'खराव फैदों हाजासे साबायखर मोजां बाथ्रा आरो बे बर' हारिनि जिउआव सासे एक्स आर्मि नङा बिसा अन सार्भिसाव दं प्रेजेन्टेड बिथाङा जेसेबां मोजां खामानि इउटुबार अकल नङा सासे एक्टर अब्रा थारमाने ग्रेट अफ्रा एक्टर पिपुल बिथाङा अराय सम साननाय हनाय गोसो गोरबोथो मिजिंथि लानानै साबायखर होबाय आरो दिनै जोंनि न'खराव बिथाङा सफैदों जों हाजारसे साबायखर होबाय आरो बिथांनि चेनेलखौ अल पिपलानो बर' हारि साबस्क्राइब होनो थाखाय आं खावलायनाय जाबाय अन सार्भिस रिटायार नङा बिथाङा सोलिबाय थानायनि थाखाय आं हाजारसे बोर आरो सानस्रिनाय जाबाय गोजोन्थों दैमालु सार एक्स आर्मि दुब्लि गेजेराव थानानै मोसौ जार्सि फिसिदो सारानै दुब्लि गेजेराव थानानै मा बिजनेस खालामदों नाय दैमालु सार मा बिजनेस बेफोरो बावैनै बेफोरबायदिसो बिजनेसा फख्रिया खै बिगा सार 10 बिगानि फख्रि दंफैयो भकतपारायाव नै माइफोरा माने बांगाल सेराव थानाय ना मालाय खेतिनि जुखाम खेतियानोल' नै माइफोरा आरो बैफोरजों जुखामानो गोजा